हेलौ लोगोफोर, जों दिनै थांनो ओंखारदो फेन्सि बाजार। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो। नै बियो मामिनि स्कुलनो, बेखौनो हासबेन्डआ खोन्थालांबाय थादोंमोन। मामिया सिकिउरिटि लालायनानै ओंखारबोदों नुदों आं। जाबाबो बर'फ्रा मोनजोबनांगौ, साख्रिबाबो हाबैना माबाया मोजां मोनाबा मोजां मोना। गोदान फ्लाइअभार बानायदों नै। रिभार फ्रन्टखौ नुवाखै? दैमा सेराव, गोदान सेरावलै, दैमा सेराव गोलाव गुवार साफाथार बानायदों दे। गारिखौ जोङो इयाव दोनबाय, दा थांनो थांगोन। माथि माथि हाबजेननो जादों जों। मोदोम सोदों नामा? मा लागोनलै? दे दे, फैबाय दे, नै फैबाय। अ लय बुले लबो नुवारे ना। आव होनाबा। दे आव, दे दे, आव सना। सुमा होदो, सुमा हो सना, सुमो दे, सुमो। सेन्देलानो जाया। खौ नोङो नायनि, सना सना लादो। बेखौ जाया बाहायो हामा। ओमफ्राय पापाया लादो बादामथ'। चलो। ओंखाम जानाय बाजै हटेलाव स्कुटि थालायलायनायालाय फट' खेबो अ बाबु। जों जानाया ओंखाम। ओहो नङा, सांसारि ना सारिया सांसारियाव। स्कुटि नुखौ आं नुवाखै। दोङो, जों जानायाव गैया बेलेगाव। ओइ बाबु, जोङो नांगौ बुस्थुखौनो मोनदिया नङाबा थांसै जोंहा। जेबो नांगौ बुस्थुखौनो मोनासै, थांला फैला। फेन्सि बाजार जेबो मोजां मोजां मोनासै, थांसै। औ आबा आबा, र' र' थांसै, बाय बाय, फैखाला नों फेन्सि बाजार। जोंखौ माने हासबेन्डआ सिटि सेन्टाराव लांनायदोंमोन आरोना, ओमफ्राय आं थाङा होननानै लाबोफिनबाय, जि रागा जोंबाय। ओमफ्राय बियो लांनो मोनैनि। दे जाबाय, थांला जोङो दा नै रेल गेट स्टेसन मालिगावनि बे सक बाजार। लोगो लानाव थांनायदो जों दा नेगासिनो। नै हासबेन्डआ मेथाइ लायनो थांदो। बाजै हटेलाव ओंखाम जानो होननानै हाबबाय जों सांसारियाव। ओमफ्राय निरामिस, होमबा खालि पुर्निमासोमोन ना, निरामिस जाबाय जोङो। ओमफ्राय लोगोआ माबा जाबाय, हांसो बेदर जाबाय। एसे गोथावानो जादोंमोन, मोजांखौनो मोनदों आङो। अनलाखौ बांसिन गोथाव मोनदों। जाखांबाय, थांनोसै। हेल' लोगोफोर, नै दाखालि शपिं मलाव थांनाया मा मा लाबोखो नोंथांमोननो देखायनो। शपिं मल माने फेन्सि बाजाराव थांदोंमोन आरोना। ओमफ्राय मा मा लाबोखो बेखौनो देखायनो नागिरदों नोंथांमोननो। नै बाबुनि बेग बियो। ओमफ्राय आङो नै कुर्ता कुर्ता लाबोदो। ओमफ्राय नै फेन फेन लाबोदो बेबायदि। ओमफ्राय नै सेन्देल लाबोदो, सेन्देल। ओमफ्राय नैबे नेल काटा, ओमफ्राय नै मोदोम होग्रा, मोदोम मानबा खुरगा। ओमफ्राय नै लाबोदों। गुसिनि बेग लोगोफोरनि, गुसि डुप्लिकेट सोलै। गुसिनि बेग मौ लानो हानाय देसाय जोङो 1.5 लाख 2 लाख गाहाम लानो हाया। मोजां मोनदोंना नै लोगोफोर? बेखिनियानोमोन आरो आंनि शपिं खालामनो माने फेन्सि बाजाराव ओरैबायदि माने मबाइलाव देखायसोयोना, बिदि मोजां मोजां मोनो, खमावनो मोनो होननानै। आं बिदि जेबो मोनासै आरोना, माने खमाव मोनाखै। बिदिनो जोंनि जायगायाव जेरै लायो ओरैनो लायो होजोंबो। ओमफ्राय आं बारा मोजां मोनासै आरोना, थांला थांला सानबाय आं। मानसिनिबो भिर।